Hello everyone, welcome to my another vlog. दिनै फुंबिलि समाव बाबुजों आरो आंजों स्कुलाव थांबाय थादोंमोन। मानो होनब्ला दिनै आङो बाबुखौ स्कुलाव लानानै थांदोंमोन। ओमफ्राय दिनै टट'जों थांबाय, न'नि गारिजों थाङासै, एसे प्रब्लेम जादोंमोन नालाय। ओमफ्राय ना बावखायनो लाइन गारिजों आङो बाबुखौ स्कुलाव लानानै थांबाय। ओमफ्राय टट'आबो ओरैबादि गाज्रि, लामायाबो गाज्रि, टट'आबो गाज्रि, ओरैबादि जाम्पिं जायो आरोना, ओरैबादि असान्ति। होमबाबो जोङो स्कुलनिफ्राय आङो लानानै थांबाय। ओमफ्राय आरो रिटार्न स्कुलनिफ्राय एबार आरो बाबुखौ न'सिम लाबोफिनबाय आरोना। ओमफ्राय बेखौ दोननानै फैफिनदोंमोन आङो। ओमफ्राय फिर आं नेक्स्ट टाइम आं बेखौ लायनो होननानै थांफिनबाय। ओरैनो बाबुआ टट'आव गाखोनो मोजां मोनो आरोना। ओमफ्राय नैबेयाव लामा गोदान बानायबाय थादों, ओमफ्राय बेखौ आं देखायदोंमोन। ओमफ्राय ना बे लामाया बै जोंनि रुमनि गाहायावबो एखे बानायदों आरोना, कमप्लिट जायाखै। ओमफ्राय दैया बिदिनो स्मेल फैयो। ओमफ्राय ना बाबुनि फेभरेट आरो टट'आ ओरैबादि पसन्द जायो बाबुआ टट'खौ। ओमफ्राय फैयै सफैबाय। नैबेयो जोंनि बिल्डिं, जोङो जेराव थायो। ओमफ्राय नैबेयो जाबाय जोंनि बिल्डिं। लोगोफोर नायदो ना, नैबेयो मोनबाय आरोना, बाव जों थायो। बियो टटेल 3 फ्ल'र। ओमफ्राय जोङो सबसे गोजौआव थायो आरो लोगोफोर, बैयाव सबसे गोजौआव। नों सना नोङो हा कि करतेस बाबु? पेन्टिं खालामजोब्बाय हनै बियो जोंना। बाबु, what are you doing? बाबु हारसिंनो मबाइल सालायो बियो। वाव, बिउटिफुल। बेफोरखौ बेनो कालार खालामजोबनाय लोगोफोर, नै बेखौ बेनो खालामजोबदों। नष्ट হবে মোবাইলটা বাবু। বাবু মোবাইলটা নষ্ট হবে রে। বাবু বন্ধ করো মোবাইলটা, ওকে? नायलाय बिराद गोदोरसो मानसियानो, गोदोर बायदि खालामजोबो। नेट নাই তোমার মোবাইলে আছে? चल टीवी देख, चल मोटू पतलू, चल टीवी नायगोन चल। नायलाय आरो बेयाव मा खालामनानै दोनदों। थौ टीवी नायनोसै, थौ। बेयाव आथिंखौ होनानै नै, आथिङाबो आथिंसो, आथिं लाखिलायदों। बिराद सोर बियो? थ'दो मबाइला बन्द खालाम बाबु। लोगोफोर, बियो जाबाय माइरंनि फिथा, आंनि बिखुनजोआ हरदोंमोन। बेबो आरो नैबेबो माने अपेन लाखिनांगौ जायोना। ओमफ्राय बारा अपेन लाखिब्लाना थाम्फैफोरा बिरस'नोना, बावखाय आङो नैबेखौ खोबनानै दोनदों आरोना। बेयावबो खोबदोंमोन, बेखौ आङो जास्ट नोंथांमोनखौ देखायनो होननानै खुलिबाय। नैबेयो जाबाय स्टार, टिंकल स्टार आरोना। बाबुनि थाखाय बिबैया बिदि बनायनानै हरदों नै। ओमफ्राय बेयो जाबाय माइरंजों बनायनाय हे लोगोफोर। बेयो माइरं बिराद गैजो हरदों आरोना। नै बेसांखिनि हरदों आरो नै बेयावबो दङ। नै ओमफ्राय बेखौ थबसि बनायनानै हरदों नै, दुम बेयो थबसि जायोना। नै बिबैया अनोना माला फिसौखौ अनो, बावगाय फिसौनो बानायनानै हरदों नै। बेबायदि आरोना, जाबादि गोथाव जायो लोगोफोर। ओमफ्राय ना आङो बाबुनो एसे 4 फिथा, बेयो मोनसे, 2, 3, 4, बेखौ 4 फिथा हानानै आङो बानायदोंमोन आरोना। गोबाबो हाजायो, खिन्थु गेदेरबो हाजायो। आं गेदेर हानानै बानायदोंमोन। ओमफ्राय दा बाबुआ बेखौनो जादों आरोना। ओरैबादि टेस्टि जायो। बियो माइरं, अनलि माइरं, बेखौ दै गुदुङाव होनानै बानायो। आंबो नुबाय, ओमफ्राय आं बानायनो रोंबाङा आरोना। जोंनिया जेरै फिथा लावदुम बनायो, बे फिथा लावदुमनि माइरंखौ नैबेबादि बानायो आरोना लोगोफोर।
माइब्रा माइरंखौ बानाया खामजाग्रा माथा माइरंखौनो बानायो दै गुदुङाव होनानै ओरैबादि नाखनसिगोन आटा बायदि ओमफ्राय ना बानायो बाबुआ बिदोंमोन ना बेवखायनो आङो माखासे एवहरदोंमोन आरोना सामब्राम फानलु ओमफ्राय रुसुनखौ पेस्ट खालामो सिगाङाव ओमफ्राय बे फिथायानो बेबायदि अरावबो सावनानै जाजायो लोगोफोर गोदै बुस्थुजों जाजायो आरोना ओरैबायदि गोथाव मोनजायो आंबो ट्राइ खालामनायनाय माने खामफ्राम बै खामनाया टेस्ट खालामो आरोना ओरैबायदि सफ्ट जायो लोगोफोर ट्राइ खालामदो भात खाबा ना तुमी बाबू भात खाबा Chaku phang be ar dadi dibe na dekdi